हेल' रायजो राजा नोंथांमोन, दिनै आं दंफैयो मोनसे निजोम फोथारनि सेराव एसे साइड भिजिट माने नोंथांमोना मिथिगौ जे साइड भिजिटआ माखौ बुङो। एसे जायगा सिनारि नायनो थाखाय बेबायदि जों साइड भिजिटआव दंफैयो। नै आंजों लोगोसे दंफायो सासे लोगो। बिथांनि सेहेराखौ मोजाङै देखायनो हानाय जायाखै, बिथाङा ओरैनो नाहराखैबा नाहरनो हायो ओरैनो नाहर। बा जों बेयाव दंफैयो। जों बेयाव थाफैनाय खारनानो जाबाय मा, नै साननैसो सिगां जोङो बर'निनो थियाटार मोनसे लाखिबाय, सोरां मन्जु बर' थियाटार, बर' हारिनिनो मोनसे सिनायथि। जाय थियाटारखौ लाखिनानै जोङो माने बुंनो थाङोब्ला जोङो थाइसेबो रां रुफा माने जोङो लाब खालामनो हायाखिसै आरो, अब्लाबो गावनि हारिनिनो थियाटार होननानै जोंनि गोसोआव मोनसे गोजोननाय लाबाय जोङो। दा बिनिनो एसे सिन्था भाबनाफोरखौ जों एसे माने ओरैनो माबा खालामनो थाखाय, लाइट खालामनो थाखाय जों बेबायदि साइड भिजिट खालामदों। साइड भिजिट मा खालामनो, जोंनि एलेकायाव माने बर' गामिफ्राबो खम, बर' गामि खम जानायलाय जिखुनु थियाटारानो जोंनि बे ओनसोलाव, जोंनि बे धेमाजि, सिलापोथार, भगबान बेखिनि ओनसोलाव थियाटार मोनसे लाखिनाया मोनसे गोब्राब मोनसे बिबान बायदि जाना फैयो। गामि गामि हाबनानै जोङो जथेस्थ' जोङो बर' सुबुंफोरखौ थियाटारनि थाखाय सांग्रां खालामनो हाजोबा। मानो होनबा गामिफ्राबो बिदिनो सेरखाय बेरखाय फिसा फिसा गामि, आरो थांनाय फैनायनि सुबिदाया एसे खम, जायनि थाखाय मोनसे थियाटार लाखिनायाव गोबां खस्थ' जानो गोनां जायो। बुंनो थाङोब्ला जोङो मास मोनसेनि सिगांनिफ्रायनो बेबायदि थियाटारखौ जों लाखिबाय। थियाटारखौ लाखिनो थाखाय जोङो सिजेननि बेब'स्था खालामनानै गिदिंबाय। मास मोनसे न'नि न' बांनि खामानि दामानि गारनानै जोङो गिदिंबाय। न'नि थोबसे खामानि मावनो मोनाखै जोङो मास मोनसेया। सिजोन राननायनिफ्राय लानानै, गामि गामि गिदिंनायनिफ्राय लानानै, दा बेखौ नायोब्ला जोङो मास मोनसे खस्थ' खालामनायनि जेबो मुलाम्फा फैयाखिसै होननानै सानना लादों आरो बिथाङाबो एसे सिन्थायावनो दङ। मेन बिथाङानोमोन थियाटारनि बिबानखौ रुजुननाया, बिथांजोंनो सुक्ति जानाय, बिथाङानो सुक्ति खालामनानै थियाटारखौ लाखिदों। नै बिथांनि सेहेराखौ नायदो। बिथाङानो माने मा होनना बुङो, थियाटारखौ गावनि न' बां खामानि दामानि गारनानै थियाटारखौ लाखिबाय। दिनै लाखिनानैबो थाइसे फैसा मुलाम्फा जायैया मोनसे सिन्थानि बिसय जाबाय आरो। दा जियानो जा, मोनसे हारिनि थियाटार जों नेवसिनो हाया। बेबायदि थियाटारखौ जों फोथांना लाखिनाया जोंनिबो बिबान दङ। अब्लाबो जों बर' हारिखौ खौसे लाबोनानै थियाटारखौ नायहोफैनो हायैया मोनसे दुखुनांथाव जादों। मानोना बेखिनि ओनसोलाव बर'फ्रा सेरखाय बेरखाय, गामिया गोजान गोजान फिसा फिसा गामि, मोननैसोल' गिदिर गामि दङ। बे मोननैसोल' गिदिर गामिनि गेजेरावबो नांगौबायदि नायगिरि मोननो गोब्राब। बिनि थाखाय जों बेखिनि खस्थ'खौ जों भुगिनानै दिनै एसे ओरैनो साइड भिजिट खालामनानै गोजोननायखौ लादों आरो। मा खालामनो, रायजो राजा नोंथांमोन नायदो, नै थियाटार लाखिगिरि, ओमफ्राय आं ओरैनो साइडआव हेफाजाब होफानाय, बेबायदि खालामो। ओंखायनो जियानो जा, लाब मोनाखिसैब्लाबो जों गावनि गोसोआव गोजोननाय लाना थाबाय। आरो इयुनफ्राव बेबायदि फैबावोब्ला मा जायो, रायजो राजाफ्रा माबायदि रिएक्सन होयो बिसोरनि सायावसो दिपेन्ड खालामसिगोन आरो। होमब्ला आं बेखिनियावनो दोनबाय रायजो राजा नोंथांमोन, गोजोन्थों।